मानगोनां रायजोफोर दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा एनडिबिनि गायसनगिरि डिआर नाब्ला रन्जन दैमारि सारजों लोगोसे एनडिबिफोरनि जे केस नांनानै थानाय आरो जे जेंनाफोर बिनि बागै हाग्रामा महिलारि सारा मा बाथ्रा फोरमायखो बेजोंनो लोगोसे सनितपुर डिस्ट्रिक्ट लोगोसे बिश्वनाथ डिस्ट्रिक्टआव थानाय साफ्रोम रायजो राजाफोरनि थाखाय हाग्रामा महिलारि सारा मा मावगोन आरो मा बाथ्रा फोरमायखो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों गासैखौ फुल आपडेट मिन्थिनो मोनगोन लोगोसे बुजिनो मोनगोन। हाग्रामा महिलारि सारनि दैदेननाय बिपिएफ सरकारा बिश्वनाथ डिस्ट्रिक्ट लोगोसे सनितपुर डिस्ट्रिक्टखौ लानानै मा मावगोन बिनि सायाव बाथ्रा फोरमायगोन। रायजोफोर आं बिनि सिगांनो फंनैसो बाथ्रा बुंग्रोनो नोंथांमोना खोनासंलां। जोंहा थांनाय बिटिसि इलेक्शननि सिगां सनितपुर डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय ढेकियाजुलि बातासि एरियायाव फैनानै हाग्रामा महिलारि सारा गोबां बाथ्रा फोरमायलांदोंमोन जोंनो आरो ढेकियाजुलियाव थानाय साफ्रोम रायजो राजाफोरनि थाखाय बाथ्रा होलांदोंमोन बा खोथा होलांदोंमोन आरो बे खोथाया मा हाग्रामा महिलारि सारा बुंदोंमोन जे हानि फाता होगोन बेजोंनो लोगोसे गोरिब न'खराव थानाय रायजो राजाफोरनो रांखावरिनि अनसुंथाइ होगोन लोगोसे हानि जेंना बेफोरनि बागै गोबां बाथ्रा बुंलांदों। लोगोसे गामि सोसनबावनांगौ दं जोंनि बिटिसि बा बिटिआरआव बिनि बागै गोबां बाथ्रा बा गोबां खोथा होलांदों। दा जोङो साननो नाङा रायजोफोर जोंनि सनितपुर आरो बिश्वनाथआव थानाय साफ्रोम रायजो राजाफ्रा दा दसे जेबो जिंगासिनो नाङा। मानो होनोब्ला जोंनि बिटिसि सरकार बा हाग्रामा महिलारि सारा साननैसो सिगाङावसो देरहानानै बा बिटिसिनि चिफ जानो हादों आरो जोंनि गेजेराव गोबां सम दंबावो आरो जों आसा खालामदों हाग्रामा महिलारि सारा जे गावनि खोथा होलांनाय बायदियैनो जोंनि सनितपुर डिस्ट्रिक्ट लोगोसे बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय साफ्रोम रायजो राजाफोरनि थाखाय मोजां खामानि मावगोन आरो जेबायदि बिटिआर बा बिटिसिआव सोसनबावनांगौ गामिफोर दं आरो न'खरफोर दं जे बेफोरखौ सोसनगोन लोगोसे लामानि जेंना दलंनि जेंना बेफोरनि बागै मावनानै होगोन जों आसा खालामो हाग्रामा महिलारि सारनि दैदेननाय बिपिएफ सरकारखौ। दा रायजोफोर जोंहा बातासि एरियायाव फैनानै हाग्रामा महिलारि सारा मा बाथ्रा बुंदोंमोन नङा होनब्ला जोंनि बातासियाव फैनानै बिथाङा फंनैसो बाथ्रा बा फंनैसो खोथा बाथ्रा होलांदोंमोन जे जोंनो हानि फाताखौ होगोन लोगोसे जेबायदि जेंना बेखौ सुस्रांनानै होगोन आरो उदालगुरियाव जे मिनि सेक्रेटारि लुनायनि बाथ्रा खोथा होदोंमोन थिग बेबायदिनो दिनै मिनि सेक्रेटारिया अपेनिं जाबाय आरो खोथा होनाय बायदियैनो बिथाङा लाखिदों आरो बेबायदियैनो जोंनि सनितपुर आरो बिश्वनाथनि जेबायदि जेंना जेबायदि लामानि जेंना हानि जेंना बेफोरनि बागै हाग्रामा महिलारि सारा मावनानै होयो सम थानायावनो आरो लोगोसे एनडिबिफोरनि जेंना आरो रन्जन दैमारि सारखौ उदां खालामनांगौआ दायो हाग्रामा महिलारि सारनि दायथ'। बिनिखायनो जों बयबो जों साफ्रोम रायजो राजाफ्रा आसा खालामदों हाग्रामा महिलारि सारनियाव जे एनडिबिखौ जोनोम होग्रा रन्जन दैमारि सारखौहाय उदां खालामगोन बेजोंनो लोगोसे एनडिबिफोरनि केस आरो जेंनाफोरखौ सुस्रांनानै होगोन आरो रायजो राजाफोरनि थाखाय खामानि मावगोन। रायजोफोर नोंथांमोना बिनि बेलायाव मा बुजिनो मोनखो थारैनो हाग्रामा महिलारि सारा जे बिटिआर बिटिसिआव सोसननांगौ सनितपुर डिस्ट्रिक्ट बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि न'खरफोरखौ गामिफोरखौ सोसननांगौनि बागै नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर लोगोसे एनडिबिफोरनि जेंना आरो लाइमोन बेखार सेंग्रा सिख्लाफोरनि जेंना बेफोरखौ सुस्रांनानै जाहाथे हाग्रामा महिलारि सारा होयो आरो जों आसा खालामो जोबनायाव जेब्लानाखि हाग्रामा महिलारि सारा रायजोनि थाखाय मोजां खामानि मावगोन अराय सम देरहासार जाबाय थागोन होननानै जों आसा खालामो। दा अब्ला रायजोफोर दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक लोगोसे चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब।